बेबायदि फारि फारि खुङो बेखौ नायलांदो गथ'फोरनो ओंखाम जाहोग्रोबाय फार्स्टआवनो जाग्रोनोबो मोना जाहैदों Nana gele. Tambah. Sirus. Pindahkan. Ibu punya betul. Sah, sah. Halo. Halo. Nah. Boleh produk tidak? Nah, belum ini. Jalan macam Hijau nih saddo apaan dan hayu बेखौ माखासे रायजोआव दोनगोन बेखौ माखासे बे खुस्राखौहाय सारगोन आरो जाय फाराफारि खनलायगोन बेखौ सारनायाव गोदोनि नियम बायदियै माने गायबाबो सेवो नालाय आखाइ हाया देग्लाय नायदों बायदि जाखागोन नोंनो जानायानो मा पन्सासा ओइ गोथाव ओइ Kucak Hah? Mamai? Ayo ke kakao. Ketau. Ơi. Mamai. Ketau. Ketau. Ketau dah baik. Hah? Nung जानो हादों? Kama kali जानो हायामोन नों? Ha? Namogo nazigo. Ha?
जानो हाबाय नारजिखौ नांगौ हो नांला जाबावदोब्रा जानो हाखानायावलाय एबार ना गोदैसो नारजिया जायो एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बेखौनो ससे दिन्थिनाय जाबाय बाय